थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि आमोलाव गोबां मानि दाङाबाजि जाबाय बेखौ नोंथांमोना रोखा मिथिगौ आरो बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा बे फिन जाथाय होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय आथिखालनि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांजि लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफनि गोबां गोख्रों दैदेनगिरिफ्रा आथिखालनि प्रमद बर'नि सरकारखौ जेबो गोहो गैया होननानै बाथ्रा बुंदों एबा अजद दैखांबोबाय थादों सोरनिबा अक्सिजेन लानानैसो बिथांमोना सरकार सालायगासिनो दं बायदि बाथ्रानि गेजेरजों आथिखालनि जा इउपिपिएल सरकार थामहिनबा प्रमद बर'नि सरकार बेखौ अजद दैखांबाय थादों बेखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों जेब्ला बिटिआर एबा बिटिसिआव थांनाय 15 बोसोरनि गेजेराव खनसे नङा खननै नङा गले गले दाङाबाजि जादों हिंसायारि जाथाय जादों बेखौ रुजुनानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुंदोंदि हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव गोहो दिन्थिनांगौमोन जाय समाव बिटिआरआव हिंसायारि जाथाय जादोंमोन बे हिंसायारि जाथायखौ होबथानो थाखाय गोहो बाहायनांगौमोन आरो जाय समाव बिटिसिआव बर' सोमजिदोंमोन बै समाव गोहोखौ दिन्थिनांगौमोन बर' बेफोरबायदि जाथायखौ होबथानाय एबा सुस्रांनांगौनि आरो बेफोरबायदि गोबां हिंसायारि जाथाय जादोंमोन बै हिंसायारि जाथायखौ फोजोबस्रांनो थाखाय गोहो दिन्थिनांगौमोन बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गोजोन खौसेथि जौगानायनि थाखाय एबा जौगानाय लाबोनो थाखाय गोहो दिन्थिनांगौमोन एबा मावनांगौमोन गोहो गैयाल' बुंब्ला मानि जाया जाय समाव हिंसायारि जाथाय जादोंमोन बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मानो गोहो दिन्थियासै बेखौ गिदिर सोंथि खालामदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे समाव फिन नोंथांमोननि गेजेराव मख'बावोदि गोलाव समनिफ्रायनो बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा आथिखालनि प्रमद बर'नि सरकारखौ जेबो पावार गैयै सरकार होननानै दाबि दैखांदों जेबो गोहो गैया सोरनिबा अक्सिजेन लानानैसो खामानि मावदों बायदि अजद दैखांनायखौ नुबोबाय थादों आरो बेखौ नोजोर होनानै गोख्रों बाथ्रा बुंदोंदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाग्रामाया गोहो बाहायनांगौमोन जेब्ला बर' जादोंमोन बै समाव जेंना सुस्रांनायनिसो गोहो बाहायनांगौमोन जाय समाव अशान्ति जादोंमोन बै समाव गोजोन खौसेथि लाबोनो थाखाय गोहो बाहायनांगौमोन होननानै बाथ्रा बुंदों दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव माबायदि फिन जाथाय होदों जों आबुङै बिथांनि बुंनायखौ जों खोनासंना लादोनि हाग्रामाय हिम्मत কৰিব লাগিছিলে বিটিআৰত শান্তি আনাৰ কাৰণে হাগ্ৰামাই হিম্মত কৰিব লাগিছিলে যেতিয়া ইয়াত জ্বলা-জ্বলি হৈছে এই জুইটো নুমাবৰ কাৰণে হাগ্ৰামাই হিম্মত কৰিব লাগিছিলে যেটো বৰা অনবৰা হৈছে এটো সমাধান কৰাৰ কাৰণে হাগ্ৰামাই হিম্মত কৰিব লাগিছিলে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাটি বাৰীটো মানে সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰে হিম্মত কৰিব লাগিছিলে স্কুল কলেজ বিলাক ঠিক কৰাৰ কাৰণে বিটিআৰত সবক নিৰাপত্তা প্ৰদান কৰাৰ কাৰণে গতিকে যেটো হিম্মত হাগ্ৰামাৰ গোটাব লাগিছিলে হিটো হিম্মত গোটাব পৰা নাই আৰু যেটো হিম্মতৰ কথা কৈছে এই হিম্মতৰ কথাৰ লগত তাৰ কোনো লিংকে নাই আমাৰ কি হিম্মত আছে না এটো হাগ্ৰামা দেখাবলৈ কি দৰকাৰ আছে আৰু আজি 6 মাহ পিছত ইলেকশন হ'ব আজি হিম্মত দেখাব লাগে নেকি হিম্মত দেখাবলৈ বহুত সময় আছে মহাত্মা গান্ধীক যেটা সাউথ আফ্ৰিকাত ব্ৰিটিছে ট্ৰেনৰ পৰা নামাই দিছিলে তেতিয়া মহাত্মা গান্ধীয়ে কৈছিলে যে তোমালোকে আমক ট্ৰেনৰ পৰা নামাই দিছা এটা সময়ত মই ভাৰতৰ পৰা তোমালোকক খেদি দিম গতিকে আজিৰ সময়ত এনেকা কথাবিলাক হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই বুজি নাপায় খংটো ক'ত উঠিব লাগে ক'ত উঠাইছে বেয়াটো কাক পাব লাগে কাক পাইছে ভালটো কাক পাব লাগে কাক পাইছে সো আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই নিজে এটা একদম ডাঙৰ কনফিউজনত আছে কি কৰিম কি নকৰিম তেখেতৰ সতীৰ্থবিলাক ওলাই গল দলৰ পৰা সদায় মানুহ ওলাই যায় আছে তেখেতে একদম সৰু লৰা কেইটামানক লৈ পেলাই ৰাজনীতি কৰিব লগা হৈছে 17 বছৰ শাসন কৰাৰ পিছত এইবিলাক ডাঙৰ কাহিনী गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि एलकेजि इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं
अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।